Hello logofor, good evening to you all logofor. To nontamani थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। तो बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांबनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय आरो मिथिखाबाय लोगोफोर आरो खोनाबायबो जानो हागौ नोंथांमोना। तो लोगोफोर दिनै बेखौनो बुंनो सानदों जे दिनै बेखौनो सावरायनो सानदों जे राजु ब्रह्मनि हिन्जाव पद्मा ब्रह्म तो बिथाङा माने खारनानै दं आरोना। तो नोंथांमोना माने नुयोबा खोन्थाहर आरोना लोगोफोर। तो बिनि फिसाया ओरैबायदि दुखुयै फोरमायहरदों जे बियो जे फैफिनोबा हिन्जावखौ आजावफिनगोन आरो फैफिननो थिनदों थाबैनो फैफिननो थिनदों आरोना। तो लोगोफोर नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना। तो आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव बर' हिन्जावफ्रा मानो बेफोरबायदि माने बांगाल हौवा हारसा हौवा बेफोरजों खारबाय थायो नंगौना नङा। सोरबा बिहारिजों खारो सोरबा माजों खारो नंगौना नङा। तो लाजिथावथाव बाथ्रा आरोना लोगोफोर। तो आं दिनै दुखु मोनदों लोगोफोर बे माने राजु ब्रह्मनि थाखाय आं दुखु मोनदों। मानो होननानै बुङोबा बिथाङा फिसाबो दङ आरो दायो हिन्जावा खारनानै माने बांगाल हौवाजों खारनानै दं आरोना। बे बांगालफ्रा मानो जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि माने गाज्रि नोजोरै माने गाज्रि रोखोमै बेफोरबायदि सोरनिबा हिन्जाव लानानै खारनाय मानाय बेफोरबायदि खालामबाय थायो नंगौना नङा। तो लोगोफोर बिसोरखौ साजा होनांगौ हमनानै दोखो दोखो होनांगौ हिन्जावखौबो बुनांगौ हौवाखौबो बुनांगौ आरोना। तो लोगोफोर दुखुनि बाथ्रा नंगौना नङा। तो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिनि हिन्जावफ्रा गाज्रि जालांजोबगोन गासिबो नंगौना नङा। आरो बिसोरखौ पानिस खालामाबा पानिसमेन्ट होआबा बारायावसो बारा जालांगोन नंगौना नङा। तो लोगोफोर बेखायनो आं नोंथांमोनखौ माने खावलायदों जे बेसोरखौ नुयोबा हमनानै दोखो दोखो होनांगौ आरोना लोगोफोर हमनानै मोनोबा। तो आं बेखौनो दिनै खावलायहरदों नोंथांमोनखौ माने नोंथांमोननि गामि जायगाफ्राव बेफोरबायदि खोनायोबा नुयोबा बा हमनानै मोनोबा दोखो दोखो होनांगौ नंगौना नङा लोगोफोर। तो बेफोरबायदि जाबाय थायोबा माने बेफोरबायदि मानसिखौ ओरैनो हगारबाय थायोबा बारायावसो बारा जागोन नंगौना नङा लोगोफोर। जोंनि बर' हारियाव गाज्रि जालांनो हमगोन जोंनि बर' हारिनि बारहावाया गाज्रि जागोन नंगौना नङा। तो बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरदों जे बिसोरखौ माने साजा होनांगौ आरोना दोखो दोखो बुनांगौ आरो बेफोरबायदि माने नेक्स्ट टाइमाव खामानि मावो। लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खावलायहरदों जे नोंथांमोना जे आंनि बुंनायखौ माने मोजाङै खोनासंनानै माने गोसोआव लायो आरोना। तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंबाय जे नोंथांमोना नुयोबा बे थाम्बनेलाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना राजु ब्रह्म बिथाङा माने मिथिहैनाय बायदि अबाव दं अबाव गैया। तो नोंथांमोननो दिनै आं बेखौनो बुंनो सानबाय जे जोंनि बर' हारियावलाय माथो होनबावनोना लोगोफोर सोरनिबा हिन्जाव लाना खारनाय सोरनिबा हौवा लाना खारनाय बेफोरबायदिल' जागासिनो बुहुत माने दस्रा हारिजों खारो मायो थाखा फैसा नुनानै खारो। तो बेफोरबायदि आरोना आरो लांनानै बिसोरो बरबाद खालामहैजायो माने दोखो दोखो नासयहैजायो बेफोरबायदि आरोना। थेवबो जोंनि बर' हिन्जावफ्रा मानो बेलेग हारिखौ माने बावा बेलेग हारिजों थांनायखौ मानो बावा मानो गारा नंगौना नङा। तो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालाम लोगोफोर। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामथार आरो बेबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ खामानि खालाम आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच फर वाचिं बाय बाय।